इसके माँ का चोला देता दले बिजी सिक्लावर को डर माँ अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ आईएएस बनो और देश को संभालो बबी को जो हो रहा नहीं बे को बैठाला बै फागला को तो बीमा हेलो गाइस खुलुमबाय नोंथांमोननि गेजेराव दिनै फैलायबाय आरो आङो दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै स' गाइस भिडिअआ जाहैबाय दिनै सानैसो सिख्लाफोरनि भिडिअ आरोना नोंथांमोना मोजाङै नायलां बेफोरबायदि सिख्लाफोरखौ मा होननांगौ जाखो दे मा गोदाव सोराव मेथाइफ्रा बेफोरबायदि खनजाबायलै गोदाव सोराव थै नोंनायनि नोङैनि भिडिअ खालामदों भाइराल खालामदों नोंनायनि नोङैनि जाबाबो जायाबाबो हगारलाबायदों भिडिअ खालामनानै खालि फेसबुक वाट्सएप खालि रिल्स बानायनायल' नुयो आं दामानि नोंङाबाबो खालि रिल्स बानायगोन बे साला मा जाबावगोन बबी को जो हो रहा नहीं बे को बैठाला बै फागला को तो बै फागला को तो बिना नो भाई मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना बेफोरसो माबा मोनसे भिडिअ बानायनो नालाय एसे मोजां बानायब्रा खमसे खम नायजानाय भिडिअ एसे आच्छा बिसिना न'खराव मानसिफोर दंना जाखो न'खरनि मानसिफोर बिमा बिफाफ्रा नुबा मा साननांगौ जाखो बेफोरबायदि भिडिअखौ बुंसाय एसेबो लाजिनाय होननाय गैला एसेबो बुजिनाय गैला दानि सिख्लाफोरनाव खालि गोदाव सोराव भाइराल थोद